खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेल स्वrji The Creativity आव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 18 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउसफोरखौ जागायनोसै। UPPL सरकारा बारा दादागिरि जाबाय। UPPL सरकारा गावसोरखौनो इसोरनिफ्रायबो देरसिन सानो। रनजित बसुमतारीया फरेस्ट बिफानखौ सामलायनायाव फेलें जादों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों BPRनि सासे लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङा। थारैनो जों बयबो मिथिगौ, मैयासो जानानै थांनाय जाथाया जोंनि बर' समाजाव मोनसे गिख्रंनाय थासारि लाबोनो नागिरदों, जायखौ लानानै गोबां सुबुंफोरा सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बे जाथायखौ लानानैनो BPFनि लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारीया बेफोर बाथ्राखौ बुंथिनानै होदों, जेराव UPPL दोलोआ आथिखालाव आयेनखौ गावसिनि आखायावनो लागासिनो दङ, जेरै गोसो एरै खालामगासिनो दङ, सुबुंफोरखौ दुखु होगासिनो दङ, बायदि गोख्रों रावखौ बुंथिनानै होनाय जायो। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रोङै बुंथिबावनाय बायदिब्ला BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बे खामानिखौ मावनायाव फेलें जादों होननानैबो गोख्रों रावजों बुंथिनानै होबावो। 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरियाव UPPL दोलोआव गोबां सुबुंफोरा जयनिं जानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानैनो गुबुन आफाद दोलो आरो गुबुन सुबुंफोरा गुबुन गावबागाव मोजां मोननाय दोलोआव हाबबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव सेरफांगुरि ओनसोलाव थानाय गासै 46 नखरफोरनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गोदानै बेबायदिनो UPPLआव जयेन जानाय हाबाफारिखौ मैया खालामनाय जादोंमोन BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव। थारैनो 46 नखरफोरनि सोद्रोमाखौ दुंब्रुदै बरायनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ। BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा एबा आथिखालनि BPF राजखान्थि दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा गसाइगावआव थानाय सामागुरि ख्रिस्टियान गिर्जायाव हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव हाग्रामा महिलारी बिथाङा एबा सिगांनिफ्रायनो बेबायदि खृष्टान गिर्जाफोराव हाबबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। नाथाय मैयानि हाबनायाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बेयाव बेबायदि जेबो राजनितियारि सार्थ गैया। मानोना बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला बिथाङा गिर्जायाव हाबनानै मोजां मोनो, ज' सावरायलायनो मोजां मोनो आरो बेबायदिनो सिगांनिफ्रायनो हाबबोबाय थादों होननानै बिथाङा बुंथिनाय जादों। लोगोसे बेखौनो खौराङाव बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया बेबायदि ख्रिस्टियान गिर्जायाव हाबनाया राजखान्थियारि जेबो सार्थ गैया एबा बिसायख'थिजों जेबो सोमोन्दो गैया होननानै बिथाङा रोखायै बुंथिनानै होदों। क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव क'क्राझार सोहोरखौ साखोन-सिखोन लाखिनायनि सांग्रांथि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव मैया इन्डियान स्वच्छता लीग 2.0 हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सोहोरखौ मोनसे सांग्रांथियारि एबा साखोन-सिखोन लाखिनायनि सांग्रांथि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ, बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला फैगौ 2 अक्ट'बराव जानो गोनां महात्मा गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै एबा 2 अक्ट'बरसिम बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जागोन होननानै बुंदों। अदेबानि क'क्राझार सोहोरखौ साखोन-सिखोन एबा पलिउसन फ्रि आरो सिंगल इउज प्लास्टिकफोरखौ बाहायालासेनो क'क्राझार सोहोरखौ नायनो समायना खालामहोनो थाखायनो बे हाबाफारि एबा सांग्रांथि हाबाफारिखौ लादों होननानैबो मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। गिबियावनो दङ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियैनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ मोनसे नायबिजिरनो थाखाय बिथोन होनाय जाबाय। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव मैयासो जानानै थांनाय जाथाय, जेराव झारबारि ओनसोलनि झारबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय गियानिपुर गामिनि हिमन्त नार्जारिखौ दंफां सिखावनि सन्देह खालामनानै
बुथारनाय जादोंमोन, जेराव जाथाया जोबोद सोंखारिथाव आरो गिख्रंथाव जादोंमोन, जायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा गोबां दुंदावहाव थासारि सोमजिहोनायखौ नुनो मोनदोंमोन। थारैनो, जों बयबो मिथिगौ बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौबो ओनसोलनि रायजो राजाफोरा बुंथिनानै होखादों। नंगौ, बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथां जाय बुथारगिरि बिथांनि बिफायाबो सासे मैदेर बेबायदिनो सिखार खालामग्रा आरो गुबुन गुबुन दाउ अमा गावथारनानै जाग्राखामोन। नाथाय बेबायदियैनो मैया दंफां दाननाय लाबोनायखौ नुनानै हिमन्त नार्जारिखौ सन्देह खालामनानै बुथारनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे जाथायखौ लानानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे जाथायनि सायाव बिथङै नायबिजिरनो थाखाय क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटखौ बिथोन होनाय जादोंमोन। थिग बिथोन होनाय बायदियैनो क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआबो थाबैनो जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय अर्डार होनाय जायो एबा 7 साननि गेजेरावनो बे जाथायखौ दिहुननो थाखायबो गोख्रोङै खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। देग्लाय 2023 मायथाइनि एशिया कापखौ भारतआ श्रीलंकानि हेंथायै फाइनाल मेचआव गेलेनानै चेम्पियन जानो हाबाय। जों बयबो मिथिगौ आथिखालाव भारतनि क्रिकेट हानजाया मोनसे गोजौ थासारियाव गेलेगासिनो थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो देग्लायनि 2023 मायथाइयाव जानाय एशिया कापखौ भारत हानजाया फाइनालाव श्रीलंकानि हेंथायै गेलेदोंमोन। थिग बेबायदिनो गेलेनाय समाव श्रीलंकानि हानजाया गिबि बेटिं खालामनानै गासै 50 अभारनि खेलायाव 15 अभारल' गेलेनो हानानै गासै 50ल' रान खालामनो हादोंमोन, जेराव बे रानखौ होसोनानै भारतनि हानजाया 6 अभारावनो फोजोबनो हानानै चेम्पियनखौ जानो हादों, जेराव भारतनि हानजाया श्रीलंका हानजाखौ गोरलैयैनो गोबां उइकेटनि फारागथियाव देरहानो हादों।